आंनो प्रटिन जेरै नांगौ, ख्रां ख्रां रानखांनाय गारमाखौ फिसिनो, ख्लां ख्लां रानखांनाय बिखाखौ फोजोननो, बोथोर बोथोर सोलेराव फोनलोबसे जोंथि होनो नोंनि आखाइनि थरथिंसे दै नांगौ। भाद्रनि थिं थिं सान्दुंनि दुंहावनायाव सोरमायलांबाय बाथौसालिनि थुलुंसि, लरहायलांबाय सिजौ, गावस्रालांबाय आलारि बाथि। जागौसै नामा राजखान्थिनि ग्लाब ग्लाब मिनिनाय, नोंनि आखाइनि थरथिंसे दै नांगौ। आयै, नांगौ थरथिंसे अमृत आंनो, ख्लां ख्लां उखैनाय सनाफोरनो लोंनो, रानख्रेबलांनाय आदैयाव बोलो सुफुंनो, बिदिन्थानि सुजुनाय जारिमिन संदाननो नोंनि बिखानि थरथिंसे अमृत नांगौ। नांगौ नोंनि गोरबोनि थरथिंसे दै, सुग्लायनाय बिखाखौ फुदुंनो, बिथिं आन्दायनायखौ थुलुंगाखांनो होनो, सिनायथिनि सिगां जोलैनो। नोंनि दै अमृतानो थै, बेयावनो दं जोंनि जै। मानो जोंलाय गावजों गाव सैसै? हारानिफ्राय सेरमायनाय दै, आहारनिफ्राय थरथिंनाय अमृत आरो बिखानि जिरिनाय थै, बेसेन बेफोरनि मानोबा हमदांनो हायाखिसै। दुखुनांथाव आयै, नोंनि जोलैया बेसेन गैयि गुस्लायसुलि फारिखान्थिया बेफोर दायखौ आंनियाव बिजिरदो। थेवबो बासायदो बाथौसालि, नागारना गासैबो दायफोरखौ, जेन' हायो जाफिननो जों खौसेयारि। आयै, आंनो थरथिंसे दै नांगौ। Thank you.